Hello guys, welcome to Narzary Education channel. दा नोंथांमोनखौ Narzary Education channel नि जारै बरायबाय। दा नैबे जों माने metals and non-metals धातु आरो धातु नङिनि चैप्टारनि बागै सावरायगासिनो दङ। दा जों बेयाव मिथियो दि धातु आरो धातु नङिनि सावरायनायनि गेजेराव बेसेबां सिरिज थांगोन। जोंहा 4 सिरिजसिम फैबाय। दा 4 सिरिजनि गेजेरजों माखासे सिरिजफोरखौ सिगाङावनो सावरायबोबाय। दा जों माने फैयै जों दिनै माने नैबेखिनि कन्डिशन जौबे 3.3 3.2.5 सांग्रांथि थाखो। दा धातुनि माने सांग्रांथि थाखोनि सायाव जों माने सावरायगोन। दा बेयाव सांग्रांथि थाखोफोरनि सायाव जों माबायदि सावरायगोन, हायगाफारि जौगाफारि मारै खालामनाय जायो, दा बेखौ जों बेनि गेजेरजों सावरायगोन। थारमाने बे टेबलनि बे थख'नायनि गेजेरजों मोनथिनो मोनो दि माने बबे मोनसे सांग्रांसिन धातुआ माने बेनि सांग्रांसिन धातु आरो बबे मोनसेया जोबोद खम आरो बबेनिफ्राय बोरै खमायबोदों दा बेनि सायाव कमप्लिटलि दङ। दा बेखिनिखौनो सावरायगोन। दा रेक्टिसिटी सिरिज होनना बुंदों जायखौ सांग्रांथिनि थाखो। दा सांग्रांथिनि थाखोआ मारै राननाय जादों दा बेखौ जों सावरायगोन गाइस। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब शेयार खालाम। आरो नोंथांमोननि थाखाय जों माने ब्लुप्रिन्ट हिसाबै जों माने चैप्टार वाइज माने क्लासखौ खालामनो नाजागासिनो दङ। दा जों माने नैबे क्लासआ जोंहा माने नोंथांमोननि हाफ इयारलि माबायाव फैनाय नङा। दा जियानो जा बेखौ जों माने ब्लुप्रिन्ट मोनैनि सिगां फोरोंनाय जादोंमोन जेला। दा बेखौ जों कमप्लिट खालामथारनोसै। बिनि उनाव जोङो हाफ इयारलिनि थाखाय प्रिपेयार खालामनोसै। दा सांग्रांथि थाखोआ जाबाय धातुफोरनि सांग्रांथिफोरनि हायगाफारियाव साजायनाय गांसे फारिलाइ। दा नैबे मोनसे गोसोम बक्स नुदों होनबा बाक्सु। दा बेयाव थानाय बे सांग्रांथि फारिलाइ बेयो माने धातुफोरनि हायगाफारि माने मा गोजौनिफ्राय गाहायथिं जाबोनाय मोनसे सिरिज। गोजौनिफ्राय गाहाय जाबोनाय बे मोनसे हायगाफारि जौगाफारि जों सानखान्थि आयदायाव सोलोंबोदों नङा होमबा। दा बेखिनिखौनो जोङो बेयाव बुंदों। दा जायखानि आनजाद मावफारि 3.9 आरो 3.12 फोरखौ मावफुंनायनि उनाव गाहायाव होनाय सांग्रांथि थाखोखौ थख'लाय बानायनाय जादों। दा जों सिगाङाव 3.9 आरो 3.12 फोराव जाफोर मावफुंथाय बा मावबिदिन्थिफोर बा एग्जाम्पलफोर लेब खालामनाय बा प्रेक्टिकेल खालामनाय सावरायनायनि सायावनो नैबे थख'लायखौ मा खालामनाय जादों 3.2 सांग्रांथि थाखो। धातुफोरनि सोमोन्दो गोनां सांग्रांथिफोर दा बयनि सायाव के माने मा पटासियामा बयनिसाय माने सांग्रांसिन धातु। बेनिखायनो बेखौ माने बयनिसाय सायाव होदों। बेनि नेक्स्टआव जोंहा सडियाम आरो बिनि उनाव केलसियाम, बिनि उनाव मेगनेसियाम। दा नैबेबो जोंहा नैया थिरसि नङा होमबा। नै गोजौनिफ्राय गाहायथिं माने खमिबोगासिनो गोजौनिफ्राय मोनसे। दा पटेसियामनिफ्राय नैबे एसे खम, ओमफ्राय केलसियामा खम सडियामनिफ्राय, ओमफ्राय केलसियामनिफ्राय मेगनेसियामा खम, मेगनेसियामनिफ्राय एलुमिनियाम खम, एलुमिनियामनिफ्राय जिंकआ खम, जिंकनिफ्राय आयरना खम, आयरन माने सोर, ओमफ्राय नै लेड माने सेहा, जों जाय सेहाखौ बियो माने आयरननि एसे खमनो। बेनि उनाव हाइड्रजेन फैगोन, हाइड्रजेना कपारनि उनाव जों माने सांग्रांथि खमिबोगासिनो नङा होमबा। दा कपार फैगोन, कपार माने थामा, बिनि उनाव मार्कारि पारा, बेनि उनाव मा जागोन सिलभार रुपा, बिनि उनाव सना। बेनि सांग्रांथिफ्रा खमिबोगासिनो गोजौ फारसेनिफ्राय जों बयनिफ्राय माने सांग्रांसिन धातुआ मा जागोन होमबा जोंना पटासियाम। दा गाइस दा बेखिनि टेबलनि बाथ्राखौ नोंथांमोनखौ आं बुजि मोनबाय होनना सानो। आरो थारै बुजि मोनदोंबा प्लिज लाइक हो, खेबसे लाइक मारिना हो आरो हायोबा कमेन्ट हर। दा जों नेक्स्ट स्टेपाव थांसै। दा नेक्स्ट स्टेपाव मा होदों बेयावहाय जोंहा मा सोंथि होदों। सोंथिफोरखौ जोङो खालामनो हायो नोंसोरो नायनानै। आरो जुदि खालामनो हायाबा माने कमेन्ट बक्सआवबो बुंहरनो हागौमोन। नाथाय आं नोंथांमोननो मावफुंनायखौ एसे खोन्थाना होनि बोरै जोङो कमेन्ट बक्सनि फार्स्टनिखौ नोंथांमोनाबो बानायनो हागौमोन होननानै जोङो फार्स्टनि जोङो कुइसन नाम्बार 1 निफ्राय जों मा मोनो सडियामा मानो केरासिन थावआव गोदो होना लाखिनाय जायो। दा बेखौ जों बुंनो थाङोबा जों फिन नैथिं नायोबा मोनथिनो मोनोदि दा मोनसे समाव जोङो फरायबोदोंमोन नङा होमबा। नैयाव बेखिनियाव जों सावरायबोदोंमोन। दा सडियामखौ जों माने अर लाखिनाय जायो। दा बेनि बागै जों सावरायब्ला नै बे समावनो सडियाम आरो पटासियाम धातुआ ओरैबायदि जोबोद फिनजाथाय जायोनो, बिराद फिनजाथाय जायो। जायनि थाखाय बिसोरखौ माने ओरै फिनजाथाय जायोदि उदाङै लाखियोब्ला बिसोर अर खामो। माने जों बेखौ फ्रियै जों गोसो बायदि लाखिनो हाया, बिसोर माने अर खामो। बेनि थाखायनो माने बेखौ खिन्थानानै सिगां बेनिखायनो बिसोरखौ हरखाबै अर खामनाय जाब्रबथायनिफ्राय होबथानो थाखाय केरासिन थावआव गोदो होनानै लाखिनाय जायो। बेनिखायनो बिसोरखौ माने बे
अर खामनाय जाथायनिफ्राय बारग'नो थाखाय बेखौ मा खालामनाय जायो जों केरासिन थावआव गोदो होना लाखिनाय जायो बेखिनिखौ लिरना ला साफानो ओमफ्राय नेक्स्ट आयरना दै खफ'जों फिनजाथाय जानाय आयरना दै खफ'जों फिनजाथाय जायोब्ला मा जायो फिनजाथाय आरो समानथायखौ लिरनो होदों ओमफ्राय केलसियाम आरो पटासियामजों दै फिनजाथाय जायोबा जों आयरननि फिनजाथायखौ नेया जों F3FeS solid plus 4H2O gas ओमफ्राय समानथायसिन Fe3SO4 solid plus ओमफ्राय मा जागोन plus 4H2G जा बेयाव H2Gआ ओंखारलांबाय गेसआ ओंखारलाङो नङा होमबा दा जोंहा पटासियामनि बेलायावबो नै बेयो जागोन दा पटासियामनि सलुसनफ्रा जोंहा बेखै दंखायो बेखायनो आङो माने बारा बुंला बेखिनिखौ नायना लानो हागोन बेयाव सडियाम आरो पटासियामना दंखायो जोंहा नै गाइस दा बेखिनियानो बेखिनिखौ बुजि मोनदोंबाथ' मोजाङानो जाबाय आरो बुजि मोननायखौबो कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन दाना नेक्स्ट स्टेपाव 3 नाम्बाराव होदों मोनब्रै धातु A B C D आरो D नङा होमबा नि नमुनाफोर लानाय जादों आरो गाहायाव होनाय कलिदाफोरखौ मोनसे उनाव मोनसे होदेरनाय जादों मानोना मोननाय फिनजाथायखौ गाहायाव होनाय बादि थखलाय बानायनाय जादों आरो जा जों फिनजाथाय मोनबाय रिएक्शन मोनबाय नङा होमबा दा बेखिनिखौ जों माने गाहायाव होनाय जादों धातु आयरन टु सालफेट कपार टु सालफेट जिंक सालफेट आरो सिलभार नाइट्रेट दा बेखौ जोंनो होदों ओमफ्राय ए नाम्बाराव फिनजाथाय जाया आयरनजों फिनजाथाय जाया एआ ओमफ्राय बेयाव मा जायो जायखारनाय जायो दा बिथिं गैया बि नाम्बारनिया जायखारनाय बेयाव जायखारनाय जायो आयरनजों बिया नाथाय बेयाव फिनजाथाय जाया जिंकआव ओमफ्राय बिथिं गैया ओमफ्राय सि फिनजाथाय जायानो फिनजाथाय जाया जायखारनाय डिआव दङ फिनजाथाय जाया दा डिआ मोनसेबो जाया होमबा ए बि सि आरो डि धातुफोरनि सोमोन्दै होनाय सोंनायफोरनि फिननाय मोननो थाखाय गोजौनि थखलायखौ बाहाय दा नैबेयाव जा सोंथि होदों नैखिनियाव नैबे बक्सआव दा बेखिनि बक्सखौ मा होनदों फिननाय मोननो थाखाय जोंखौ मा खालामनो होदों बेखौ मा फल' खालामनो होदों दा नाय माबेया बांसिन सांग्रां धातु दा बे मोनब्रैनि गेजेराव दि ए बि सि डि दि मोनब्रै धातुफोरखौ होबाय जोङो माबे मोनसेया सांग्रांसिन जोंनि सायाव कुइसन खालामदों अब्ला जों बुंनांगोन बेयाव बबे मोनसेया फिनजाथाय बांसिन जादों जोंबा नैया बिया होमबा बेयाव जोङो बिया जोबोद सांग्रां धातु जागोन ओमफ्राय 2 नाम्बाराव सोंदों जोंखौ मा सोंदों बिखौ कपार टु सालफेटनि कलिलाव होदेरब्ला नों मा नुनो मोनगोन बिखौ जेब्ला कपार टु सालफेटनि कलिलाव होदेरब्ला नों मा नुनो मोनगोन सोंदों जोंखौ अब्ला जों फिननायखौ ओरैबायदि नांगोन जेब्ला बिखौ कपार टु सालफेटजों गलिलाव खालामनाय जायो अब्ला नुगोन दि बिया आयरननिफ्राय बांसिन सांग्रां नङा होमबा बिया आयरननिफ्राय बांसिन सांग्रांनाय जायो ने आयरननिफ्राय बांसिन सांग्रां आयरनाव माने जायखारनाय जायो नङा होमबा दा बेनि थाखाय बुंदों बेनिखायनो जोङो रिएक्शनखौ लिरनांगोन बांसिन सांग्रांनिया अब्ला जों मा सांग्रां बि प्लास CU कपार सालफेट प्लास हारसिं माने जायखारलांनाय बा नैथिं जायखारलांनाय बि प्लास CU बेखौ नायबाव बि प्लास CuS4 बिथिं माने समानथायसिन जायखारलांनाय बा जायखारलांनाय दा 3 नाम्बार कुइसनाव सोंदों ए बि सि आरो डि धातुफोरखौ सांग्रांथिनि हायगाफारियाव साजाय दा ए बि सि डि नि जों हायगाफारियाव साजायबा मा नुयो जोंखौ नङा होमबा हायगाफारियाव माने मा खालामनो गोजौनिफ्राय गाहायथिं साजायलांनो होदों बा जों मा नुगोन बेनिफ्राय फिनजाथायखौ नायनो हायो जों फिनजाथाय जाया जायखारनाय फिनजाथाय जाया बा बिनि खम रेशिय'खौ नाय जोङो बा बयनिख्रुइ खमाव जोंहा मा जायखो माबे थायैखो डि बिनि उनाव माखौ सि जोंहा फार्स्टआव गिबियावनो फैगोन जोंहा मा फैगोन बि अब्ला जोंनि हायगाफारि साजायनाया स्टाइला जागोन नैया बिए गिदिरसिन एनिफ्राय एआ गिदिरसिन सिनिफ्राय सिआ गिदिरसिन डिनिफ्राय बेबायदि साजायनाय जागोन दा बेखिनियानो दा जोंनि हायगाफारि साजायनाय खान्थिया दा बेखिनियानो नोंथांमोननि गेजेराव कुइसननि सलुसनखौ होबाय दा नेक्स्ट स्टेपाव जोङो थांगोन दा सावरायगोन ना धातु आरो धातु नङिफोरा माबोरै फिनजाथाय जायो हाउ डु मेटेल्स एन्ड नन मेटेल्स रिएक्ट धातु आरो धातु नङिफोरा बोरै फिनजाथाय जायो बेनि सायाव सावरायगोन दा धातु आरो धातु नङै होनबा जोङो माने सिगां नोंसोरो थाखो 9आवनो सावरायबोबाय दा थाखो 9आवनो मोनबोबाय धातुफोरा मा आरो धातु नङैफोरा मा दा बिनि सायाव सावरायनानै जोङो माने बिसोर इलेक्ट्रन्सआरि माने रानलाय नङा होमबा इलेक्ट्रन्सफोरा मोनसे शेयारिं खालामलाय बिसोरनि बे मोदोमबां गुन्दासायारि मोदोमबांखौ रानलायलायो
बेयाव मोनथाम थायोबा जुदि बेयाव मोनसे जोंहा बयनिख्रुइ माने उन्दैसिन जेनेबा उन्दै माने गाहाय इलेक्ट्रनारि थानाय बयनिख्रुइ उन्दैसिन जेनेबा उन्दै माबा थानाय खम थानाय जोंहा गेदेमा गेस मोनसेया मा जोङो नैयाव नायबा मिथियो नङा बा मिथियो नोंसोरनिया हिलियामनि माबाया बेसेबां गुन्दैसिन अनजिमाया 2 नङा होमबा दा बेनिखायनो जोङो माने जुदि बेनि सानि मोनसे 3 लिथियामखौ लायोबा जोङो लिथियामनि गेजेरजों जों हिलियाम बा लिथियामजों क्लरिनजों रिएक्सन खालामनो गोनां जायोब्ला जों मानो क्लरिनाव मोन 17 दङ आरो हिलियामाव मोन 3 दङ हमना लाबा लिथियामाव दा बेनिफ्राय जों शेयार खालामनानै मा खालामनो हायो बेनि मोनसे बारा जानायखौ बैनो हरनानै जों मा खालामनो हायो बेखौ इलेक्ट्रनारि रानसारनाय खालामनानै सोरनि महर खालामनाय आर्गननि महर गेदेमा गुन्दैसायारि महर खालामनो हायो दा थिग बेबायदि खालामनो थाखाय जों बे खान्थिखौ धातु आरो धातु फिनजाथायनि सायाव जोङो बेनि बागैनो सावरायगोन दा नैबे खोनाहरदो गोजौनि मावफारिफोराव धातुफोरनि गोबां जाहोग्राफोरजों फिनजाथाय जानायफोरखौ जों नुनो मोनदोंमोन धातुफोरा मानो बे रोखोमै फिनजाथाय जायो नाथाय थाखो 9आव गुदिमुवाफोरनि इलेक्ट्रनारि रानसारनायनि सोमोन्दै जों सोलोंबोदोंमोन दा नोंथांमोनखौ सोलोंबोदोंमोनदों दा नोंथांमोना गोसोआव दंना गैला नोंथांमोननि खोथासै दा जियानो जा जों सोलोंबोदोंमोन दि अरजाबग्रा खोलोबफोरायै आबुं जानानै थानाय गेदेमा गेसफोरा खम रासायनारि सांग्रांथि दिन्थियो नङा होमबा आबुङै जानानै थानाय माबाफोरा माने खम रासायनारि दिन्थियो बेनिखायनो जों गुदिमुवाफोरनि सांग्रांथिखौ अरजाबग्रा खोलोबखौ फुरायै आबुं खालामनो नागिरनाय आखुनि सायाव सोनारनानै फोरमायनाय जायो दा बेयाव थानाय इलेक्ट्रनसोनारिफोरखौ जोङो बारा जानायखौ शेयार खालामनानै माने आबुं खालामलायो दा बे खोलोबफोर KLM बे खोलोबफोरनि सायावनो जोङो इलेक्ट्रनसोनारि शेयारिं रानलायनायनि सायावनो जोङो सावरायनो थांदों नैबे मोनसे टपिक्सनि गेजेरजों दाना फै जों गेदेमा गेस आरो खायसे धातु आरो धातुनि इलेक्ट्रन रानसारनायखौ नायदोनि दा सिगाङावथ' सावरायबोबायानो थाखो 9आव दा नैबेयावबो जों माने सावरायनो फैगासिनो दङ ना थखलाय 3.3 निफ्राय नुनो मोनदोंदि सडियाम गुन्दासा मोनसेया बेनि बाहेरा खोलोबाव मोनसे इलेक्ट्रन दं सडियामनि जोंनि गासै गुन्दैसायारि अनजिमाया बेसेबां मोन 11 था नङा होमबा मोन 11 था जोंनिया सडियामनि गुन्दैसायारि अनजिमाया मोन 11 था दा बेखौ जोङो जुदि दिन्थियोबा बेनि गुन्दैसायारि मोदोमाखौ लिरबा 281 बेनि बाहेराव मोनसे गोलैयो आरो बेनि जोंनि माने बेखौ जुदि गुन्दैसायारि गेदेमा गुन्दैसायारि महराव होनोबा नै मोननैजों मा जायो जोंहा आर्गन नियननि महर मोनो नियननि गुन्दैसायारि अनजिमाया बेसेबां जोंहा 10 आरो जोङो जुदि बे 10आनो माने जोंहा नियन गेदेमा गेस माने धातुनि मायो गुन्दैसायारि रानसारनाय बा गुन्दैसायारि अनजिमा दा बेनि महर मोननानै जोङो मानो बेयाव रानसारनायाव जोङो खोलोबाव बे बेबायदि खोलोबखौ राननानै बेनि बाहेरा खोलोबाव मोन बेसे थागोन 8 3 मोन 4 मोन 5 मोन 6 मोन 7 मोन 8 दा बे नैबे खोलोबाव मोननैयाथ' आबुं जाबाय दा बे खोलोबाव बेसेबां थाखो मोन 8 दा बेनि खोलोबखौ बियो आबुङै कमप्लिट जाबाय दा बेनि बाहेरा खोलोबाव जोंहा मा थाबावो मोनसे इलेक्ट्रन्स थाबावो दा बे मोनसे इलेक्ट्रन्सखौ जों मा खालामगोन दाहार हरगोन बा सोरनोबा राननानै हरगोन बेबायदि रानना हरनायनि खोथाखौनो सावरायगासिनो दङ बियो M खोलोबनिफ्राय इलेक्ट्रनखौ खमायोब्ला दानिया L खोलोबा बाहेरा खलब जागोन जाय दिदोम अक्टेट जागोन जाय बै खान्थिखौ मानियो बेखौ अक्टेट खान्थि बुङो जों नङा होमबा बेखौबो सावरायनो मोनदों क्लास 9फ्राव नोंथांमोना दा बे गुन्द्रासानि निउक्लियास दासिमबो मोन 11 प्रोटन दं नाथाय इलेक्ट्रननि अनजिमाया मोन 10 जाबाय बेनिखायनो सडियाम दा बेयाव माने निउक्लियासआव दासिमबो माने बेसेबां दङ जोंहा मोन 11 दं नाथाय इलेक्ट्रननि अनजिमाया बेसे जागोन 10 जागोन बेनिखायनो सडियामनि केटायन सोमजिगोन दा केटायन मानो सोमजिगोन होनबा जों बेनो मोनसे हरबाय दा बे हरनायनि थाखाय जों मा जागोन जेब्ला इलेक्ट्रनखौ हरगोन अब्ला सिना मा जागोन दाजाबसिन आरो जेब्ला इलेक्ट्रनखौ एक्सेप्ट खालामगोन बा लागोन अब्ला मा जागोन माइनास सिन जागोन दाना सोमजिबाय दा बिनि सिगां जों नैबे 3.3 आन्थोफारिलाइखौ नाय दा माने गुदिनि रोखोम गुदि मुवा ओमफ्राय गुन्दैसायारि अनजिमा आरो खोलोबाव थानाय इलेक्ट्रनारि अनजिमानि दा गेदेमा गेसनो माने फार्स्टआव जोंहा बयनिख्रुइ गाहायाव थानाय बा उन्दैसिन गेदेमा गेसआ जायगा जोंहा नैबे
हिलियाम बिनि उनाव नियन फैगोन बिनि उनाव आर्गन दा हिलियामनि कन्डेन्सारि खोलोबा बेसेबां अनजिमाया 2 आरो बेखौ खोलोबखौ KLMN आव रानदों होमबा जोङो फार्स्ट गिबि खोलोबावनो माने गुन्दासा बेसेबां खोलोबाव थानाय कन्डेन्सारि अनजिमाया बेसेबां 2 दा बेखौ जों सिगाङावनो खोन्थिबाय नै माने सडियामनि कन्डेन्सारि खोलोबा नै जोंना हिलियामनि माबायाव गोरोब जाबाय दा नेक्स्टआव नाय आरो नेक्स्टआव जों मा शेयार खालामखो आरो नेक्स्ट खोलोबाव L खोलोबाव जोंहा बेसेबां जायो G 8 बे खोलोबाव जोंहा बेसेबां जायो 8 बे 8 खोलोब अब्ला बे मोननै आरो बे 8 जोंहा बेयाव कन्डेन्सारि खोलोबा समान जाहैबाय होमबा KLMN दा बे खोलोबफोराव जों माने 8 थायोबा जोङो 8 बेबायदि खोलोबजों माने आबुं जालाङो 8 था थानानै जों माने बिनि इलेक्ट्रसनारि बे माने मोदोमबाङा माने बिनि खोलोबा KLMN खोलोबफोरा माने आबुं जालाङो दा बेबायदि आबुं खालामलांनो थाखाय जोङो माने इलेक्ट्रन्सफोरखौ बेनि बारा जानाय इलेक्ट्रन्सफोरखौ गुबुन मोनसे इलेक्ट्रन्सनो मा खालामो शेयार खालामलायो रानलायना लायो दा नाय धातु सडियामनिया बेसेबां जोंहा 21 आरो बिनि जों जुदि कन्डेन्सारि रानसारनायखौ लिरोबा जोङो नै 2 8 1 दा बिनि बाहेरा खोलोबाव बेसेबां थागोन 1 दा बे मेग्नेसियामखौ नायब्ला जोंनिया बिनिया मोन 12 था गासै ओमफ्राय बियो दै बाहेरा खोलोबाव M खोलोबाव बेसेबां थायो मोन 2 आरो एलुमिनियामनि खोलोबखौ नायब्ला नै बिनि गासै कन्डेन्सारि अनजिमाया जोंहा 13 आरो बिनि जोङो माने इलेक्ट्रनारि साजायनायखौ नायोब्ला जोङो नै बे बाहेरा खोलोबाव बेसेबां थायो मोन 3 दा पटासियामनिखौ नायोब्ला जोङो बेनि बाहेरा खोलोबाव बेसेबां थायो पटासियामनिया नै जोंहा मोन 19 बेनिखायनो बाहेरा खोलोबाव बेसेबां थायो बे N खोलोबाव बेसेबां थायो जोंहा 1 बेबायदिनो जोङो केलसियामखौ नायोब्ला जों मा थायो नै बेयो गासै मोन 20 बेनि बाहेरा खोलोबाव थायो बेसेबां नै N खोलोबाव बे 8 खोलोबाव अरजाब जानानै बेनि बाहेरा खोलोबाव बेसेबां थाबावो 2 खोलोबा माने थाबावो दा धातु नङिफोरनि गेजेराव नाइट्रजेनखौ नायनाय नाइट्रजेना मोन 7 बेयो माने हिलियामनि माबाखौ इलेक्ट्रनारि रानसारनाय बा बे रानसारनायाव जायगायाव थानानै मोननैखौ होनानै बिनि आरो बाहेरा थाबावनाय कन्डेन्सारि अनजिमा बेसेबां आग्लायो 5 बेबायदिनो अक्सिजेननिया 6 आग्लायो बेबायदिनो फ्ल'रिननियाबो 7 आग्लायो 9 नि थाखाय 2 होबा फस्फरासनिया बेसेबां जायो 8 थानानै 5 आग्लायो सालफारनिया बेसेबां आग्लायो 6 आग्लायो क्ल'रिननिया बेसेबां 7 आग्लायो दा नैबेयाव जोङो बेफोर कनसेप्टनि बागै सावरायनो थांगासिनो स' गाइस बुजिदोंबा लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो दा नेक्स्ट नै जों बेनि टपिक्सनि सायावनो जा सावरायनो थांगासिनो दङ बेखौ जों दा गुवारै सावरायसिगोन ना गुबुन फारसे क्ल'रिना बेनि बाहेरा खोलोबाव मोन 8 इलेक्ट्रन दं आरो अक्टेटखौ आबुं खालामनो थाखाय मोनसे इलेक्ट्रननि गोनांथि दा जों बैफोर जि रानज्लायनाय लालायनाय बै खान्थिखौ जोङो मा बुङो अक्टेट खान्थि बुङो दा बेफोर रानलायनाय लालायनाय खान्थिखौ जों अक्टेट खान्थि बुङोबा दा जोंनि सडियामनि अक्टेट खान्थिया बेसेबां मोनसे बारा जाबाय बेखौ शेयार खालामबाय बेनि उनाव दा मा बुंदों क्ल'रिननिया मोन 17 था दा मोन 17 थानि गेजेराव बिनो मोन बे अक्टेट खान्थिखौ मानिनो थाखाय मोन 7 नि गेजेराव नै जोंहा बे खान्थिखौ नाय दा बे खान्थिखौ नैया बेनि बेबायदि मोननै खोलोब आबुं जानायनि उनाव मोन 8 आरो बिनि नेक्स्ट खोलोबावबो 8 बेबायदि आबुं जानानै मोनसे खोलोबखौ जोङो आबुं खालामनो थाखाय नै 7 था दं नालाय बे 7 थायाव 8 जानो थाखाय जोङो मोनसे इलेक्ट्रन्स नांगौ बे इलेक्ट्रन्स बेबायदि लालायनाय खान्थिखौ जोङो अक्टेट खान्थि होनना बुङो दा नाय सडियाम आरो क्ल'रिना फिनजाथाय जानांगौब्ला सडियामआ खोमाना इलेक्ट्रनखौ क्ल'रिना लानो नांगोन दा सडियामनि इलेक्ट्रन्सनि अनजिमाया कन्डेन्सारि अनजिमाया जोंनिया बेसेबांमोन सडियामनिया मोन बेसेबां 11 दा सडियामनिया मोन 11 ब्ला जोङो माने बेनि इलेक्ट्रन्स मोनसे आग्लायनायखौ मानो रानगोन जोङो क्ल'रिननो हरगोन दा क्ल'रिननिखौ जों जुदि लिरना लायोबा 2 8 7 अब्ला जोंनि KLMN बे खोलोबखौ जों आबुं खालामनो थाखाय जुदि लिरोबा अब्ला नैबेयाव जोङो बे सडियामखौ लिरोबा नैबे गिबियाव जों सडियामखौ लिरोबा 2 8 1 आग्लायबाय दा जोङो जुदि क्ल'रिननिखौ लिरोबा जों मागोन 2 8 7 दा बेनो जोङो माने आबुं जानो थाखाय मोनसे इलेक्ट्रन्स नांगौ आरो बेनिया मोनसे मा दङ बारा जाना दङ अब्ला जोङो आंनियाव जुदि 7 थाखा दङ थाइसे थाखा 8 रांजों जुदि आङो माने बे मोनसे मुवाखौ बायनानै लानो हायोबा बे जुदि आंनि लोगोनियाव बे थाइसे थाखा बारा दंदेरोबा दाहार लादेरलायनानै मा खालामनो हायो बेखौ मुवाखौ बायना लाबोनो हाया होमबा थिग बेबायदिनो बेखौ जों माने दाहार लानानै माने बिनि बाहेरा खोलोबखौ
मा खालामगोन मोनसे आर्गननि माने खोलोबाव ग्रोब खालामगोन जायखौ जों माने गेदेमा गुन्दासायारि अनजिमानि खोलोबाव ग्रोब खालामगोन दाना बेबायदिखौ जों खालामनो थाखायनो बे चेप्टारखौ सावरायगासिनो दङ दाना जानांगौब्ला सडियाम खोमानाय इलेक्ट्रनखौ लागोन होनना बुंदों दा मोनसे इलेक्ट्रन मोननायनि उनाव क्लरिननि गुन्दासायारि सानगुदि दानख'था चार्ज मोनबाय मानोना बेनि निउक्लियासआव मोन 17 प्रोटन आरो बेनि KLM खोलोबाव मोन 18 इलेक्ट्रन दं मानो होनबा बेनि बै निउक्लियासआव गासै बेसेबांनो मोन 17 टा आरो बेनि निउक्लियासआव मोन 17 प्रोटन आरो बेनि खोलोबफोराव माने मोन 18 जाबाय खारन जों मानिफ्राय सडियामनिफ्राय मोनसे लाना फैदेरबाय दा बे लाना फैनायनि थाखाय बेयाव माने जाखो मोन 18 दा बेयो जोंनो क्लरिन आयन होयो आरो बेयो जोंनो मा लिरगोन क्लरिन आयन मारै माइनास सिन थाबानो जों मा जागोन बेखौ क्लरिन आयन बुंनाय जायो दा बेखौ जोङो जि सडियाम प्लास थायोबा माखौ सडियाम आयन दानाय बेनिखायनो मोननैबो गुदि मुवाफोरा गाहायाव होनाय बायदि होनाय आरो लानायजों बिसोरनि गेजेराव सोमोन्दो दायो दा बेबायदिनो दाहार लानाय आरो दाहार होलायनायनि गेजेरानो जों माने लोगोफोरनि सार्थ नङा होमबा दा लोगोफोरा जों जुदि आंनियाव थाइसे थाखा गैयाबा बा आंनियाव साहा लोंनो थाखाय 10 थाखा फैसा गैयाबा मालाबा दा आंनि लोगोनाव दङब्ला जों बेनिफ्राय लाथ'लायनानै साहा लोंनानै बेबायदि रिलेशनशिपखौ स्ट्रं खालामनो हायो नङा होमबा लोगोखौ लोगो होनानै आंनि दुखुनि समाव आं फैसा गैयि समाव बा आं दुखु जानाय समाव लोगोआ सहाय खालामलायोबासो जों माने आंगो लोगो थिग बेबायदिनो प्रोटन आरो इलेक्ट्रन्सआबो गावजों गाव माने रानलायलायनानैसो मा खालामो बिसोरनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामो थिग बेबायदिनो खालामदों नै सडियामा नै बेसेबांनो सडियामा नै 281 आं बेखौ सिगाङाव रानखाबाय बेखौ जुदि रानोबा नै सडियाम मोनसे एगारबाय मोनसे इलेक्ट्रन बेखौ बेबायदि लिरगोन आरो नैया ओमफ्राय बेयाव मोनसे एक्सेप्ट खालामबाय नङा होमब्ला दा मोनसे इलेक्ट्रन एक्सेप्ट खालाम मोनसे इलेक्ट्रन नांगौ बेनिखाय बेखौ नै सडियाम ओमफ्राय बिथिं लिरोबा 8 अब्ला जों मानो बेबायदि लिरनो हायो बा बेखौ गोसो बायदिबो लिरनो हायो दा आं नोंथांमोननो देखायदों नै दा बेखौ हेशखौ जों पुटबो होनो हायो माबायदि Na जोंहा बेसेबां Na खौ जों लिरबाय दा बिथिं 1 2 जोंहा माने सडियामनिया बाखियाथ' ग्रोब जाजोब्बाय नङा होमबा दा बेनि बाहेरायाव मोनसेल' खोलोब दङ बेखौ लाबाय दा बेखौ लानानै जोंहा क्लरिननिया बेसेबांमोन 7 1 2 3 4 5 6 7 दा नैबे बेनि मोनसे इलेक्ट्रन्स बाराखौ बियो माने लाखिलायबाय अब्ला लाखियोब्ला मा जागोन बियो बिसोरो प्लास जालायगोन लोगो जालायगोन नङा होमब्ला बेनिफ्राय बे लालायबा मा जालायगोन प्लास जालायगोन अब्ला जों बेखौ ओरै लिरगोन Na प्लास Cl बेयो मोनसे प्लास जाबाय बेयो मोनसे माइनास जाबाय बा बेनिफ्राय मोनसे इलेक्ट्रन्सखौ लाबाय 1 2 3 4 5 6 7 8 लिरनो हागोन जोङो दा नैयाव लिरनाय नै 1 2 3 4 5 6 7 आरो नै मोनसे लानायजों 8 दा बेनिखायनो सडियाम आयन आरो क्लरिन आयन सडियाम आयन आरो क्लरिन आयन दा बेनि बागै जों सावरायबावनि दा सडियाम आरो क्लराइड आयनफोरा गावजों गाव उल्था चार्ज मोननाय गावजों गाव बोगथाबलायो आरो बोगथाबलायनायनि गोख्रों थादोम मोब्लिब बोलोजों सडियाम क्लराइडखौ सोमजिहोयो माने सडियाम आरो माने क्लरिनजों गावजों गाव माने उल्था चार्ज मोननाय गावजों गाव बोगथाबलायोनो आरो बोगथाबलायनायनि गोख्रों थादोम मोब्लिब बोलोजों सडियाम क्लराइडखौ सोमजिहोयो आरो बिसोर सानैनि रानलायनाय लालायनि गेजेरजों मा खालामो सडियाम क्लरिन जायो दा थिग बेबायदिनो जों सासे माने एट्राक्शन फर एग्जाम्पल बायदिनो हमबाय आङो जे मोनसे जों जुलि जानो गोनांबा मोनसे सासे हिन्जावसा सासे हौवासा नांगौ नङा होमबा थिग बेबायदिनो प्लास आरो माइनास खालामलायनानै हिन्जावसाफोरखौ माइनास हौवासाफोरखौ प्लास खालामनानै जोङो एक्सेप्ट खालामलायनानै मा जायो हाबा जायो जों हौवाथ' हाबा जाया हिन्जावथ' हाबा जाया थिग बेबायदिनो माने हौवासा सासे हिन्जावसा बेबायदि खालामनानै जों हाबा जायो थिग बिदिनो प्लास आरो माइनास खालामलायनानै जों मा जानो इलेक्ट्रन्सफोरखौ सोमजिहोयो दा हौवासा प्लास हिन्जावसा प्लास हाबा जानानै उननि जोलैफ्राव नङा होमबा उननि जोलैफ्राव माबा मोनसे बा बिसोरनि फिथाइ महरै बा बिसोरनि रेगा गालांजों फिसा फिसौ खाङो थिग बेबायदिनो बिसोरो सडियाम क्लराइडजों मोनसे जमा जानानै मा जायो सडियाम क्लराइड सोमजियो
दा बेखौ गोसोआव लाखिदि सडियाम क्लराइडआ गुन्द्रासा हिसाबै सोमजिया, नाथाय बेयो उल्था चार्ज मोननाय आयनफोरनि दाजाबगासैसो। आरो बेखौ माने गोसोआव लाखिनो दि सडियाम क्लराइडआ माने जों बेखौ हाइलाइटजों आन्डारलाइन होना दोन। मा होनना बुंदों जों बेखौ सडियाम क्लराइड गुन्द्रासा हिसाबै सोमजियानो, नाथाय बेयो उल्था चार्ज मोननाय आयनफोरनि दाजाबगासैसो। नाथाय बेयो मा उल्था चार्ज मोननाय आयनफोरनि दाजाबगासैसो होनदों। दा बेखिनिखौ बुजिबाय होनना सानो। दा नेक्स्ट एसे दंबावो सावरायनायनि गुबुन मोनसे फैजों गुबुन मोनसे आयनारि मेग्नेसियाम क्लराइड सोमजिनायखौ नायदोनि आरो गुबुन मोनसे जों मेग्नेसियाम आरो सोमजिनायखौ नायनि। थारमाने मेग्नेसियामनि जों गुन्दासायारि अनजिमाया बेसेबांनो मोन 12था नालाय नैया राननायखौ बिनिया मोननै बाहेरायाव थांगोन, मेग्नेसियाम केटायन जागोन। अब्ला क्लरिननि जोंनो बिनि बाहेरा खोलोबाव मोननो थाखाय जोंनो बेसेबां नांगौ? मोनसेल'सो नांगौ नङा होमबा? अब्ला नाय बोरै जागोन। क्लराइड माने आयनारि खौसे मेग्नेसियाम क्लराइड सोमजिनायखौ जों नायदोनि नाय। माने क्लराइडआ जोंनिया 17 बा 18 जाबाय। बा नैबेयाव बिथिंनाय बेयाव क्लरिना जुदि बेसेबां मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि बेनि मोनसेदों मोनदाइन आरो बेयाव मोनसेयाव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि मोनदाइन। होमबा जों बेयाव माने क्लरिना जोंहा बेयाव मा मोननै जागोन। क्लरिना जुदि मोननै जायोब्ला जों मा जागोन? बेनिफ्राय मोनसे बेयाव मोनसे आरो बेयाव मोनसे 7 मोननैनि खोलोबाबो माने 8 खोलोब जागोन। अब्ला क्लरिननि खोलोबाव नै 8 जागोन। अब्ला माने मेग्नेसियामा मोननै हगारगोन, मेग्नेसियाम आयन ओमफ्राय जोंहाबो माने क्लरिन आयन। बा जों मोनसे धातुनिफ्राय मोनसे धातु नङिसिम बेबायदि क्लरिनफोरनि जायखारनायखौ सोमजिनाय खायसेफोरखौ आयनारि खौसे एबा इलेक्ट्रन अरजाब खौसे बुंनाय जायो। दा बे नैबे गोजौनि बे बिदिन्थि दा मेग्नेसियामनिफ्राय मोननै इलेक्ट्रन्सखौ जों मोनसे इलेक्ट्रन बा मोनसे गेजेराव लांनो हाया नङा होमबा? बेखायनो जोंनो माने मोननै मेग्नेसियाम क्लराइड सोमजिनो थाखाय जोङो बेयाव माने क्लरिना मोननै थानांसिगोन। दा बेनि मोननै थानांनो थाखाय जों बेयाव माने बेनि मोननैनि गेजेराव मोनसे लानानै जों बेनि बाहेरा अरजाब खोलोबाव बे KLM नङा होमबा? KLM मेग्नेसियामनिया गासै मोन 12था। दा बेखौ जों लिरोबा 2 8 2 लिरगोन। अब्ला जोंना क्लरिननिया बेसेबां? क्लरिननिया जोंना बेसेबां? 2 8 7। अब्ला बिनि बाहेरा खोलोबाव जोंनो मोनसेल'सो इलेक्ट्रन नांगौ। अब्ला मेग्नेसियाम क्लराइड होननाय लोगो लोगो जोंहा बेयाव मा क्लरिना मोननै। अब्ला जों मा खालामगोन? मेग्नेसियामनि मोननैखौ मा खालामगोन? प्लास खालामगोन। क्लरिननो मोनसे नांगौ नालाय बेयाव रानलायबाय आरो बिथिंबो मोनसे नांगौ नालाय रानलायबाय। मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि बे मोनसेखौ बेयाव एक्सेप्ट खालामबाय। बे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि बेखौ लाबाय रानलायलायबाय नङा होमबा? बेजों गावजों गाव रानज्लायलायबाय। रानज्लायलायनानै जों मा खालामगोन? समानथायसिननिया जोंहा G2 बेयाव मोननै हगारबाय नालाय बिदि लिरगोन मेग्नेसियाम आयन प्लास। अब्ला जों मा लिरनो हायो? बेयाव पुट लिरबाय जोङो आयननिफ्राय मेग्नेसियामनिफ्राय लानायखौ जोङो क्लरिन पुट लिरनाय 1 2 3 4 5 6 7 8 बे मोनसे लानायजों 8 जाबाय। अब्ला जोंहा क्लरिना मोननै। दा बेखिनिखौ लिरबाय। बा बेबायदिनो जों मोनो बेबायदि मोनसे धातुनिफ्राय मोनसे धातु नङिसिम बेबायदि क्लरिननि जायखारनानै सोमजिनाय खौसेफोरखौ आयनारि खौसे एबा इलेक्ट्रन अरजाब खौसे बुंनाय जायो। दा बेखौ जों माने मोनसे धातु नङिनिफ्राय धातु नङिसिम बेबायदि रानज्लायना सोमजिनायखौ जों मा बुङो? इलेक्ट्रनारि खौसे बुंनाय जायो। दा बेखिनिखौ जों गोसोआव ला। नों मेग्नेसियाम क्लराइडआव थानाय केटायन आरो एनायननि मुंखौ बुंनो हागोन नामा? बे कुइसन खालामदों। डाजन्ट मेटार। दा जों मेन टपिकखौ जों बुजिबाय नङा होमबा? दा बुजिनायनि गेजेरजों नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक साबसक्राइब कमेन्ट खालामबाव। दा नेक्स्ट स्टेपाव जों सावरायगोन। दा नेक्स्ट क्लासाव दा दिनैनि क्लासाव जों लाथ'ला बेखिनिखौ आयन खौसेफोरनि धोरोम। दा बेखिनिखौनो नोंथांमोना लिरनानै आरो नोंथांमोना हमवर्क हिसाबै लानो हायो। नोंथांमोना खालामनानै बोरै रानज्लायनो हायो। फ्ल'रिनखौ लानो हायो। फ्ल'रिनजों माजों? सडियामजों मोनसे खालामना नायनो हायो। फर एग्जाम्पल बोरै रानलायो बोरै रानज्लाया बेखिनिखौ खालामना नायनो हायो।
दा नोंथांमोना बेखिनिखौ खालामनो हायोबा मोजां। जियानो जा थेंक्स गाइस दा भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो मोजां मोनदों लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो आरोबाव।